राजखान्थि भाबे गासैखौबो नायनांगोन बेखौ दिनै साधारन क्रिमिनेल बादि नायनानै बिसोरहा केस दङ मा दङ होनब्ला जानाय ना बेफोरखौ मिन्थिखानानैनो सोरखारा सावरायदों हाथियार लानानै जेब्ला ओंखारगोन हाथियार लायाब्लाबो आन्दोलन खालामोब्ला मालाबा मानसि थैनाय मानाय बेफोर जाखायो आनखि डेम'क्रेटिक मुभमेन्टआवबो मानसि थैयो आरो बिसोरनियाथ' आलादा खोथा बेखौ मिन्थिखानानैनो मानि थाखाय खालामाखिसै मानि थाखाय बिटिआर एकर्डनि क्ल'जआव बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनाय दफाखौ लाखियालासिनो मानो दैखांखो जि दफाखौ एनडिएफबिआ साबमिट खालामनाय चार्टार अफ डिमान्डनि 19 नाम्बाराव दङमोन बेखौ बोरै उथायखो इन्टारलकिटरजों जेब्ला फाइनेल जाहैबायमोन बे दंमोन माब्रै उथायखो तो जों नुयो जे बे फार्स्ट ट्रेक होनाय बेनि उनाव इन्टारिम बेल होनानै दिहुननानै लांनाय बेनि उनावहाय एनडिएफबिफोरखौहाय एसे आन्दोआव दोननानै मेम'रेन्डामखौ